हेलौ लोगोफोर, आंनि गोदान चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं दा भिन्दि खानो नागिरदों आरोना लोगोफोर। नै मना लाखाबाय, गाबोन देवबार ना, बेनिखायनो दिनै खाखानोसै, नङाबा गाबोन आरो अफार जागोन। भिन्दिया एसे राद्रायबाय। दा लोगोफ्रा नायलांदो मैगं बारिखौ आंनिखौ, ओरैनो फिसासो, दासो गदाय गायबावदों आङो। सबायखौ दा गदाय दासो बिबार लाहांदों, नै दासो बिबार लाहांदों। माबोरै जागोन लोगोफ्रा, मोजां जादोंना गाज्रि जादों खिथाहरदो कमेन्टआव। ओरैबायदि आरोना लोगोफोर, जानोलाय जादों मोजाङैनो, आरो फिथाइयासो माबायदि जायो। मोजां जादों जानायालाय दंफांफ्रा, बिबार लाहांजोब्बाय आरोना। बे सबाय गदाय इयो। लोगोफ्रा सोर सोर सबायखौ जानो मोजां मोनो खिन्थाहरबानो जाबाय। बे दासो मानखाहांदोंना, ओंखायनो बिबारा खम। आरो मोनसे भिडिअ लाबावगोन आङो, बे फिथाइ थायोब्ला माबायदि साइज जाबोयो, आंबो बेखौ बुंस'नो हाया। दासो माबाहांदों नालाय, बेयो बिबार लाहांदों नालाय, बे बिबार दासो बिबार लाहांदों, नायलांबानो जाबाय। जिंखा बारि थांनि र', जिंखायाबो दाख्लै बिस्थिबार खालिसो खानायखाय फिथाइयानो गैया, खम। होमब्लाबो गाबोन खनसे लांसै। नै आंनि मैगं बारिया बेनो। नैबे जिंखायानो बहल साइज बायदि जालांबाय। नै दंफांआलाय साइजल' जाहांदों दासो। बेनो आरोना जिंखाया। सोर सोर मा माजों जानो मोजां मोनो खिथाहरबानो जाबाय कमेन्टआव। बेनो बहल दंमोन, बहला खम, बहुद खम, फिथाइयानो गैया। नै दाख्लैसो खानायखाय, होमबाबो गाबोन सेरब्रै सेरबासो मोनलांगोन खोमा। केरेला गायदोंमोन, केरेलाया जायासै। दाख्लै सेरबा मोनलांदों खोमा, बेफोर जाथि जालांजोब्बाय। नै सेस, माथो खालामबावनो जायासैबा। नै माबायदि जादों, नै बेफोरो एम्फौ सुजोबनाय गोजा आरोना लोगोफोर, मुलि होबाबो हामाखै। बांद्राय मुलि होबाय थाबाबो जानोबो गिलायलांनांगौ, ओंखायनो होनाय जायाखै बारा। दंफांआबो थैजोबसिगोन नै बेफोरो। नै गासिबो केरेलामोन आरोना, बारा प्रफिट जायासै बेयाव, बहुद लस जाबाय। बैसां होनायनि माबायानो जायासै, ओंखायनो बेयाव लाव गायनो टारगेट लाबाय लोगोफोर। जागोन ना जाया बायदि लोगोफोर, हाखौ नायनानै। नै ओरैजाय गदाय दंबावो सबाया, बेखौ हाग्रा सननो मोनाखै। थांनि र', देखायनि लोगोफोरनो। बे गदायबाव, गदाय हाग्रा एसे थाबावबाय, मैया सनजोबनो हायासै। गदायबाव, गदाय आरोना लोगोफोर। जागोन ना जाया बुंहरबानो जाबाय कमेन्टआव लोगोफ्रा। आरो देखायबावनि आं र', ओरैजाय खेथि दंबावो। मावनायालाय मावदोंमोन लोगोफोर, बारा मोजां जायासै खेथिया। नै बेफोरदि जाबानोथ' बहुद लस जायो। बेफोरो नै मुलिबो होबाय थानो बालायलाङो आङो, ओंखायनो होनाय जायाखै। मैथायाथ' ओरैनो दं। नै मैथाखौ जानायानो जाया। नै ओरैनो दं मैथाया, नै ओरैनो दं मैथाया, बोरायलांजोबलायनोसै। नै ओरैबायदि जादों आरोना बेयो। बे बानलुमोन लोगोफोर, बानलुमोन। मोजां जायासै बानलुआ, माने हाया जे बांद्राय गिसि, ओंखायनो मोजां जायासै बानलुआ। फान्थाव फांफा फांनै गायदोंमोन, हनै फान्थावआ नै माबायदि जालांदों। नै बेफोरो बे बिबार लाबाय आरोना, बिबार लाबाय। सान्दुंआ एसे मोदानदों। नै बिदि बिबार लाबाथाय मोजां फिथाइ थायगोन आरोना बेयो।
सेहेरालाय सेहेरा जादों फान्थावआबो बहुद सेहेरा जादों आरोना नैबे सबाइया एसे मोजाङानो जोलैया दायो ओरैनो मानलायो हायावनो ओमफ्राय गाहायावनो थायो आरोना बियो लोगोफ्रा सोरबा सोरबा गायदोंब्ला जानायाव माबायदि मोनजादों मिथिगोन जानायालाय एसे मोजाङानो मोनजायो बियो बेखौ गाबोन खागोन माने जा ओंखारो नैबे बोरायबाय लोगोफोर इयाव आङो गायबावनो नागिरदों गदाय खनसे गायबावनानै नायनोसै गासिबो सबाइ गोजा आरोना बेयो हाग्रा नुदों सबाइ गोजासो बियो मानो होनब्ला हाग्राखौ सबाइखौ मान होनो थाखाय दोननाय जादों आंनि गासिबो सबाइ गोजा आरोना लोगोफोर बे सबाइ गोजायै बहुद सबाइ गोजा आरोना बे दाख्लै बिस्थिखालिसो खानायखाय फिथाइ बहुद खम नुदों नैबे भिन्दि बारि भिन्दि बेखौनो खागोन आरोना दिनै बेखौनो खागोन नै भिन्दि बारि गोजा खागोन आरोना नै बिदि जायोब्ला लाया लोगोफोर बेयो अभार जाबाय बेयो फिथाइया देरद्रायबाय बेखौ लानाय नंला बेफोरो जायो बेफोर नैबेफोर एसे फिसा साइज नै बेफोरथ' जाला बेफोर बोरायबाय लोगोफोर बेफोरखौ लानाय नंला ओंखायनो दिनै अभार जाजानो गिनां खानोसै नैबे सबाइ बिमा बे गासिबो सबाइ बिमा आरोना बे हाग्रा बेसेबां नुनाय बेयाव सबाइ बिमा दंजोबो ओरैबायदि थायोमोन आरोना बे दा बोरायबायना दंफाङा ओंखायनो खम सुबबायदि थायोमोन आरोना बे नैबे भिन्दिखौनो खागोन आं बेखौ मोदानदों सान्दुंआ ओंखायनो बारा मोजां नुवाखै केमेराया फान्थाव 50 दालसो दं बेयाव ओरैनो 30 दालसो बैथिं 20 दालसो दङ इयाव 30 दालसो दङ आरोना 50 दालसो दं गासै नै बेखौनो खागोन आं दिनै बेखौनो खागोन बेफोरखौनो खागोन आरोना दिनै ओंखारगोनदां 10 केजिसो ओंखारगोनदां खाजोबगोन आङो बेखौ दिनै खाखानोसै बे दुब्लि बारि गेजेराव आरोना लोगोफोर एसे बोरियाव बे बोरि साइस आरोना इयो साफा मैगं गोजा आरोना इयो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ दोनथ'नोसै आं भिन्दि खानोसै